लोगोफोर आं जोंनि आइमोननावसो दंफैयो आरो दंफैयो माने मैया फैदों ओजा न'निफ्राय आइमोननाव फैदों मैया सानसुनि बिदि सानसुनि दुथासो ओरैनो मोनफैदों आरो बाबाजों आंजों फैदों ओमफ्राय दा बिदिनो आरो दा न'आव रावबो गैया लोगोफोर एकदम स्रिस्राय आरो निजोम पुरा खालि जों दा न'आव अनलि बिमा फिसालाजोंसो दं आरो आं दं आरो बाबा दं बाबाया न' सिङाव दङ गेलेगासिनो ओमफ्राय उनाव आइयाबो स्कुलाव थांबाय ओमफ्राय फंबायाबो कर्टआव थांबाय उदालगुरि कर्टआव ओमफ्राय उनाव आरो आनैयाबो स्कुलाव दंमोन बाट आनैया थाङाखै आरो दिनै आं दङ नालाय आरो हारसिं माने ओंखाम संनो मानो प्रब्लेम जागोन ना बाबाजों ओमफ्राय आरो आफायाबो टाउनाव थांदों आरो दा लोगोफोर बिदिनो दुगैखां लोबखां आं बिदिनो दङ आरो मा खालामगोन मा मागोन बिदि होननानै आरो रावबो गैया नालाय दा आइमोना थाबा आरो बिदि फंबायमोना थाबा बयबो थाबा जमानो जेनेबा बिदिनो रायज्लायबाय थानो हायो आरो टाइमखौ स्पेन्ड खालामनो हायो बाट दा बयहाबो खामानि दङ ओंखायनो बयबो गावनि गावनि माने अफिसियेल डिउटियाव थांजोब्बाय आरो नै जोंहा जेनियाबो रावबो गैया नालाय दा आनैया थालिर फस्ला लायनो थांदों आरो जों न' खाथियावनो सोरनावबा दिनै थालिर फस्ला माबा जायोनो अनला जायोनो आनैया आंखौ लायनो थांदों ओमफ्राय बे गेटखौ बन्द' खालामना थांबायना ओंखायनो जेनिया बेखौ नायगासिनो आरो होबा जेनि हाय सना लोक्षि बाबा लोक्षि सना लोक्षि बिदिनो आरो बिनो एकदम मानसि गैयाबा बिदिनो बेहाय दरखं मोखाङाव बेहाय करिडराव जिरायनानै एकदम नायबाय थायो आरो सोरबा फैगौबा बिदि होननानै ओमफ्राय बे माने दरजाया जुदि क्लिं खालामबाथाय बिनि लकखौ खुलिबाथाय ओमफ्राय एकदम लोगो लोगो बे खोमायानो पुरा बिनो एकदम माबा जालाङो आरो एकदम पुरा एलार्ट जालाङो आरो बियो नायदो लोगोफोरजों फिसाला बेहायसो गेलेनाय मानसिया गारिजों थिगसे गेलेबाय फुंनिफ्रायनो गेलेबाय गेले दा माबा गोसोखांबाय नामा आइपेला लानानै रिल्ससो नायगासिनो आरो बारा टाइम जायाखै बारा नायनो होआ आं 10 मिनिटसो जाबाय आरो ओंखायनो दा एसे नायनो होनोसै बिनि उनाव बेखौ फुथुनांसिगोन आरो नै फिसाला हाबा ओइ हाबा आरो लोगोफोर नोंथांमोनखौ माने जोंनि बे आवगायावनो जेनेबा जायफ्रा जोंनि भिडिअ सिगांनिफ्रायनो नायो बिथांमोना नुदोंनो आरो जोंना बे जि बाथौ थानसालि दङ न'निनो बे माने एसे हाफ जाना दंमोन आरो बाट दा कमप्लिटलि पुरा जाबायनो आरो लोगोफोर अलमस्ट माने जाबायनो आरो दा अनलि बेखेवनाय खामानि दङ आरो एसे फिनिसिं लास्ट दङ नामा आरो लास्ट एसे फिनिसिं दङ आरो मिस्ट्रि फैगासिनो आरो दा दिनैबो फैनायनि खोथा दङ फैगोन ना फैया मिथिला आरो दा लोगोफोर देखायनोसै आरो बिराद समायना नुदों आरो नोंथांमोना एकदम नुबाथाय मोजां नुगोन आरो ओमफ्राय नैबे सिथ्ला गेजेरावनो नै दा बैसागोनि सम नालाय नै कप' बिबाराबो जि मोजां बारदों नै कप' बिबार मोसानायाव माने खपायाव खानो बेफोरो जि मोजाङै कप' बिबार ओमफ्राय बेसो रानलांबाय बे रानलांबाय आरो बिराद समायना लोगोफोर ओरैनो नायदो जोंना मन्दिरा थानसालिया जोंना बाथौ थानसालिया बिदि जाबाय आरो एकदम जि समायना नुदों आफाया फार्स्टआवथ' एकदम अलमस्ट 1 इयार सिगाङावनो बे जानाय खोथामोन माने बे अलमस्ट माने बानायखांनाय खोथामोन आरो बाट बेफोरखौ आफाया बहाबा नुबायनो आरो बे सेरजा खाम बेफोर सिफुं दङना बेफोरखौ गोदानै बहाबा डिजाइन नुनानै आफाया आरोबाव गोदान डिजाइन खालामहोफिनबाय आरो मिस्ट्रिफोरनो ओंखायनो टाइम एसे नांगौ जाबाय ओमफ्राय आरो खरसाबो एसे बारा जाबाय आरो ओइ मा सना फिसालाय लोंदों मा गाय गेलेनो लोगोफोर मैया फैनायाव ओजा न'निफ्राय नैबे गारिखौ बायनांदों नैबे गारि गोजा ओमफ्राय बेखौथ' दिल्लीनिफ्राय लाबोनाय आरो दंना बाबा आरो नैबे मोनसे बेखौबो लाबोदों आरो मोनसे दंना बाबा आरो बेबो मोनसेमोन लोगोफोर बेथ' एरायलांबाय 30 थाखानिमोन आरो बेबो 30 थाखानि बेबो 30 थाखानि आरो मोनसे लानायाबो 30 थाखानिमोन आरो बाबा आरो बेखौ नैबे कारा टंलानिफ्राय बायना होनायमोन आरो लास्ट माने जानुवारियाव फैनायाव मा कार्ड बाबा कार्ड मोसौ गारि कार्ड बाबा नै मोसौ गारि कार्ड बुलक कार्ड नेबा बेखौबो शकेसनिफ्राय दिहुनना लादों फिसालाया मैया एकदम फैग्रोमोना फोरखौ गागाजोबदों दहाय फुंनिफ्रायनो गारिजोंनो गेलेगासिनोमोन आरो बेहाय दे गेले गायै गेले ना फैनो दा लोगोफोर बिदि आरो टाइल्स होदों बिदि स्टेपआव बिदि टाइल्स होदों ओमफ्राय बिदि गुफुर बिदि व्हाइट कालारनि टाइल्स होदों आरो ओमफ्राय नुबायना पुरा एक्जेक्ट आरो सेरजा ओमफ्राय नैबे जाबाय खाम जि समायना नुदों आरो नैबे जाबाय सिफुं लोगोफोर एकदम डिजाइना जि मोजां आरो ओमफ्राय बिदिनो आरो एकदम मोखाङाव बिदि लिरदों बाथौनि जि सिम्बल दङ जोंनि बेखौ एरदों पेन खालामदों ओमफ्राय आहाम रिं क्लिं फोथसे मोन्थोर बेफोरखौ बिदि लिरनाय जादों आरो बिराद समायना जादों आरो ओमफ्राय ओइयावथ' अलरेडि सिगाङाव देखायदोंनो आरो ओमफ्राय बिदि बे गेटआवबो बेखौबोथ' बे गेट ना बेजोंनो हाबलांगोन बेहायबो बाथौनि बिदि दङ आरो सिम्बल ग्रिल लहानि बिदि आरो
दा साननैसोनि उनावनो आरो एसे टाइम लांगोन आरो इसखौ माबा खालामनांगोन ना अपेनिं खालामनांगोन ना फुजा होनानै आर'ज गाबनो गामिनि मानसिफोरखौ लिंहरनांगोन अब्लासो फुल्लि माने इखौ बाहायनो हागोन आरो सिजौ गायनांगोन जे ओजा बे जि गल गल दङ सिङाव ओइयाव बे दा थांला आरो बे सिजौ गायबाथाय कमप्लिट जासिगोन आरो लोगोफोरनि माय दे इसोर खालामगोन दे उनावहाय दे देनां नेक्स्ट इयार फैबा नोङो नुगोन ने बेहा इसोर खालामनाय माय आरो लोगोफोर बे माबा बैसागु टाइम ना जोंना एकदम न'नि बिबारफ्रा बिबारफ्रा पुरा आरो बांसिन ग्रिन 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 जानानै बिलाइफ्रा बांसिन माबा जाना दं आरो ग्रिनारि जाना दं आरो इनै दालिया बिबार नैबे बाबा लुकुकु बोले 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 लुकुकु बोले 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 हा बोले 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 हा लुकुकु बोले बोले हा मा ओइ हा लोगोफोर नै आनैया फस्ला लाबोबाय ओरैनो बेखौनो दिनै जासिगोन आरो अनला गोबावनि उनाव मोनजागोन आं 1 बोसोर जाबाय खोमाहाय लास्ट टाइम जानुवारियाव फैनायावबो मोनजायाखै दा दिनै जानोसै आरो बेखौ अनला नो लांदो ओमफ्राय जोंना फिसालाया आरोबाव नायदो लोगोफोर माबा दै मोनबाय नै दै बाल्थिं मोनबाय बे मन्दिराव गाखोनायनि उनाव ओइ आइ मा खालामदों आयु नायलाय नै दै मोनबाय दैयाव नै गारि सोमदों मालाय ओइ आइ माथो जाखो आयु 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 माथो जाखो आयु सना आयु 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 दे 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 गेले दे गेले दे सानसावनो सानफाया बाजारनिफ्राय फैबाय ओरैनो मा मोनखो ओमफ्राय फिसौ लायनो थाखाय ना मागुर लायनो थांदोंमोन मोनाखैना गैया ना आरो दिनै सनिबार ना बन्द' ओमफ्राय ना मागुरबा सिंगि मोनबा लाबोगोन होनदोंमोन आरो बाबानि थाखाय लकेल गामिनिफ्राय लाबोयोना दा बेफोरखौ मोनबाय आरो नै बे जाबाय माबा खुदुना ओमफ्राय नैबे फाथोआ गोरलै मोजांनो जागोन नै बेखौनो अमाजों मैयानि थानाय अमाजों जानो हागोन दा मैयानो जाखोन्दा दंमोन माने माजों जानो हायो दंमोन ना जायाखैना मैयानि अमा दङ बेजोंनो बेखौ लगायनानै संनो हागोन बिदिनो थालिर इयो गियाननि थालिर माबा बे अमृत सागर एबा थालिर जानोबा ओइनि फिसालाया एकदम दै गेलेनायाव 1 बाल्थिं फोजोबना लाबाय ओमफ्राय जोबनायाव आरो गाबबाय थादों आरो ओमफ्राय बिबैया लाबोनो हाबाय नै एबा होमबा साबोननि कभार मोननानै बाकस दा लोगोफोर बेखौनो संनांसिगोन आरो अमाजों मैयानि दङ जानो हायाखै आंथ' जायाखै मैया अमा बेजोंनो दा संनोसै आरो आद्रा थानायजों लोगोफोरनो साहा लोंनोसै जि मोजां एकदम गोथाव फुदुंना लाबाय नै साथामजों आफानो कफि होबाय बे कफि लोङो नालाय ओमफ्राय आनैजों आंजों साहा लोंनोसै आरो लोगोफोर फिसालाया जि गेलेगासिनो ओमफ्राय फार्स्टआव गेलेनायाव जेनेबा बियो गस्लाफोरखौ फिसिना लाबायना दा ओंखायनो गस्ला जेबो जोमहोआखै लेंथानो दोनदों आरो सिथ्ला गेजेराव सान्दुङाव नङाबा थान्दा ना दैयाबो थान्दा ओंखायनो सान्दुङाव एसे दोनदों गेलेथों बे सानसावनो आरो एसे खामानि मावना लानोसै जि मिनिगासिनो बेनो होनदों ओमफ्राय लोंनोसै लोगोफोर दा साहा बिनि उनाव फाथो संनोसै आरो आनैया माबा संगोन अनला माबाजों फस्लानि अनला संगोन ओमफ्राय आं फाथो संनोसै आरो लोगोफोर जोंना फिसाला दुगैबाय बिबैया थुखैबाय आरो माबा जोंनि आनैया बेबो फस्ला माबानानै हानानै दुगैबाय ओमफ्य जों फिसालाखौ थुखैबाय बे अलमस्ट 45 मिनिटसो दैयाव गेलेबाय आरो बारा गेलेनो होनोबो हायाना गगा मोनगोन आरो उन्दुनोबो ओंखारबाय फुङावनो सिखारदों दिनै माने बाबाया हरनि 2टानिफ्रायनो बे उन्दुवाखै आरो गेलेनो बिदि होननानै आरो मानोबा बिदि खालामा गथ'आ बे न'आव फैनायनिफ्रायनो आरो जों गामियाव फैनायनिफ्रायनो गथ'आ बिदि सिखारनानै डिस्टार्ब खालामग्रा जादों आरो उन्दुनो नागिरा उन्दुयो थेवबाबो सिखारो आरो ओमफ्राय लोगोफोर आं मा संगासिनो देखायनोसै आरो नोंथांमोनखौ नै लोगोफोर आं फाथोजों अमा संगासिनो दा आरो गथ'जों बेखौ माबा खालामनो हाला आरो दा एसे बिदि अरखौ खमायनानै दोनलांनोसै दा आनैया नायगोन आरो दा बाबाखौ आं फुथुहैनोसै लोगोफोर एसेयावनो लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनखौ गोथाव जागोन बे जानायालाय मैयानिनो बेदर दंमोन बेखौनो आं सामब्राम गोजा बानलु बेफोर होनानै एवनानै फाथोखौ आरो होना होबाय आरो बिनि बेदरनि सायावनो आरो बेदरा अलरेडि मैयानो संखानाय आरोबाव एवदों आरो एसे थावाव मा सनामा सनामा फिसालाया मा होनदों माय तुम दे उन्दुनो ओंखारदोंमोन लोगोफोर दे दा एसेयावनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ लोगोफोर ओंखाम जानो जिरायबाय आरो बाबाया उन्दुलांबाय दुगैनानै एकदम आराम मोनबायना आरो फुङावनो ओंखाम जादों गथ'आ मेंनानै उन्दुलांबाय दा जों ओंखाम जानोसै आरो ओमफ्राय आफाया बाहेरायाव जादों बियो बाहेरायावनो जायो माने बांसिनानो इसोर बाहेरायाव जायो आरो जों फैबासो जों न' सिङाव जायो आरो डाइनिंआव
ओमफ्राय बेथिं दङ नै अनला माबानि फस्लानि अनला ओमफ्राय बे ना होदों ओमफ्राय थिं दङ आं संनाया नै फाथोजों अमा बेदर ना फ्राय ओमफ्राय नैबे जाबाय बक फुल ना मा होनो बक फुलनि माबा बानायदों पक'रि बानायदों बरा ओमफ्राय थिं जाबाय भिन्दि सबाइ बिमा इदि फ्राय आरो दा लोगोफोर जानोसै नै लोगोफोर नायदो जोंनि फिसालाया नै उन्दुना सिखारबाय ओमफ्राय दा नै एकदम सिथ्ला गेजेरावसो नै गारि बाइकबो लांदो 1 2 2 एक्सिडेन्ट जाबाय उन्दुना सिखारबाय बाबाया उन्दुना सिखारनानै एकदम लोगो लोगो बाहेरायाव फैनानै इदि आरो गारि गेलेयोनो आरो बाबा मा खालामदों नोङो अ गायो सोना गायो अ गायो दे गायो दे लोगोफोर आं बिदिनो आरो जिरायगासिनो आरो दा बाबाखौ नायनानै आं ओंखाम जाखांनायनि एसे उनावनो बे सिरि मोनबाय आरो बियो ओमफ्राय दा इदि गेलेथों दा दहायथ' ओंखाम जादोंना दा आरो एसे उनावसो ओंखाम जायो नामा एसे जासिनांगोन आरो ओमफ्राय नैथिं वारेसबो लाबोना दोनदों वारेस लोंनो बाबा लोंनो वारेस अ इले वारेस नुबाय मिथिबाय इउ होनलायलायो लोगोफोर जोङो दा एकदम बेलासिनि साहा लोंनो जिरायबाय आरो आइया स्कुलनिफ्राय फैनानै एसे रेस्ट लाबाय ओमफ्राय फुङावनो गावनो संनानै ओंखाम जालाङोना ओमफ्राय फैनानै जाफैया स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जाया ओमफ्राय पुरि जायोनो आरो पुरिजों एसे साहा लोङोनो ओमफ्राय नै जों पुरि बानायबाय आइया ओमफ्राय नै बाबाया दङ नै बाबाया दै लोङोनो ओमफ्राय नै जों आनैमोना नै लाल साहा लोङो नालाय इसोरो लाल साहा लोङो ओंखाय नुबाय नुनानै दै लोङोनो आरो ओरैनो पुरिजों साहा लोंसै आरो आं गाइखेर साहा ओमफ्राय बिसोरो आइमोना माबा आरो लाल साहा लोङो आरो बिसोरो ओरैनो आइया माबा मैगं सायगासिनो आफा लाबोदोंमोन ना बाजारनिफ्राय दांगा माबा माबि फाथोफोरखौ सायगासिनो गाबोन जानोबा मोनायावथ' जाया गाबोन जादों आरो ओमफ्राय नै फिसालाया पुरि जादों बाबा साहा हा आबाया बानायनाय पुरि जादों बाबा दे जा नङाबा आं दिल्लीयाव बानायनो हाबा लोगोफोर बियो जायानो आरो जोंना बाबाया पुरि दिनै बिबैया बानायनो होदोंना ओंखायनो गोथाव मोन्दों खोमा आरो बियो आइया बानायनायखाय पुरिखौ गोथाव मोन्दों बियो फिसलाया नङाबा जायानो दिल्लीयाव आं बानायनो होबा होबा ओरैनो जोंना फिसालाया लोगोफोर उन्दुआ आं एसे उन्दुगोन सानदोंमोन बेखौ उन्दुआ गायै नै दा लामायावसो आरो होबा मा लादों आखायाव मा लादों जानाय समाव एसे उन्दुनायानो आरो बियो 1.5 घन्टासो उन्दुबाय दा आरो उन्दुआखैनो लोगोफोर नालाय गारि साखा माबा माबिफोर खालामबाय थादों बाबा मा जाखै ना एसे उन्दुनो मोनबा मोजां मोनगौ उन्दुनो मोनाबाबो माने एसे रेस्ट मोनबाथाय बिदि बिसिनायाव बिदि बे जानजिखौ सिदा खालामनो मोनबा मोजां मोनगौमोन आरो लोगोफोर दा बहा मोननो बे गथ'जों बिदि जानजि सिदा खालामनो मोनला आरो जेब्लासिम बि स्कुलाव थाङा जेब्लासिम आरो एसे रोंनाय जाया दाथ' जेबो बुजिनाय जायाखै नालाय गथ' मानसि आरो मा इसोरो जेबो बुजिया जेब्लासिम बुजिनाय जाया अब्लासिम बिदिनो थागोन आरो बिमाफ्रा बिदिनो खस्थ' जायो आरो मा जाखो सना मा सना मा बा बे फांसे माबाया नायलाय लोगोफोरनि मानि प्लेन्टआ ओरैबायदि मोनसे गिदिर जाथोनि मानि प्लेन्ट जागोन आरो ओरैनो नायलाय ओरैनो माबायाव मा होनो बेखौ माबा बिफां बियो ओरैनो जि गिदिर बिलाइ जानानै ओरैनो जि समायना नुदों ओरैनो ओमफ्राय इफोरबो मालाय वालाव पुरा ओरैनो बेफोर गिदिर बिलाइ ओमफ्राय नैबे फांसे बिबाराबो नैबेदि मोजां ओरैनो कालार बिराद समायना आरो बे मोनसेया फांसेया ओरैनो जबा बिबार नैबे फांसेया बैबो नैबेबो पिंकिस कालारनि बेबो जबा लोगोफोर आं नैबे फांसे बिबारखौ बुंदोंमोन आरो नैबे गोजा नुदोंना बे जोंनाव आवगायनिफ्राय जों उन्दै समनिफ्रायनो नुदों आरो जोंना आफाया एकदम बेफोरखौ एकदम लाबोयो आरो नार्सारिनिफ्राय मोनसे एसे इउनिक टाइपनि नुबानो जोंनि आफाया लाबोयो आरो जोंना बे डिफारेन्ट टाइपनि दङना बिबारफ्रा डिफारेन्ट भेराइटि दङ बेबो फांसे आरो बिराद समायना नुयो आरो ओमफ्राय गोबाव समसिम थायो बे फांसेया बिदि आरो बिदि ओमफ्राय नै जोंना जेनिया
जोंनियाबो जों फैबाय नालाय लामायाव ओंखायनो बिबो फैदों आरो गेटआ खुला दंना बा सना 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 सना